नै जों दायो मावजि पार्कआव थांगासिनो दं आरोना लोगोफोर, नायलांबाय थाबानो जाबाय। एक्सुवेलि जों दा मावजि पार्क मोनसिगोन आरोना लोगोफोर, ससे थांबानो मोनसिगोन। एक्सुवेलि जों दा मोनबाय मावजि पार्कआव लोगोफोर। ओरैजायनो सानैजों मावजि पार्क आरोना। सानै जाबाय। दिथुननि आंनि होबाय, दिथुनया थ्रिस जाबाय दां। वाव मा बेलाय? हा? बादावदों आरो नोङो? हनै माबायदि गाबो? ज'जोबोलै सुथि। नै लोगोफोर, बेनो मावजि पार्कआ लोगोफोर। बेखौनो बुङो आरोना लोगोफोर, सोरबा फैयाखैबा फैनो हागोन लोगोफोर। जायगाया मुसलपुराव आरोना लोगोफोर। नोंथांमोना जुदि सोरबाफोर मुसलपुराव फैयोब्लाथाय माने मावजि पार्कआवबो हाबलांनो हागोन आरोना, माने खाथि जायो। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन। बाय बाय।